नुबाय बेटारि गारिनि दमखौ लोगोफोर। नै जाबाय दा बेखौ बहाय लांगोन? बेखौ दादगारि हादानाव। दादगारि हादानाव लांगोन ने? औ, गाबोन अखानायलानो। गाबोन अखानायलानो। औ, बे गोदान डिजाइन आरोना। नै गाइसमोन नायदो, फिलि फिलिजोंसो बोयो जोंनिथिं औवाखौ। बेटारि गारिनि दमा नै। औ, बिदि खालामदो। औ, बिदि खालामना जासिगोन। गोदान फरमुला जाबाय दा बेखौ बहाय लांगोन? बेखौ दादगारि हादानाव। दादगारि हादानाव लांगोन ने? औ, गाबोन अखानायलानो। गाबोन अखानायलानो। औ, फुल जाबजोबखाबाय ने? औ, जाजोब्बाय। ओस नै फुरा लद जाबाय नै गाइसमोन नायदो। बे दिरुं फैला जायो, बैथिखौगोन बे हेन्डलेट बोफिनगोन। नायदो बेटारि गारिनि दमखौबो बेसेबां दं। नुबाय बेटारि गारिनि दमखौ लोगोफोर नै। नोंसिनि इदि हायो? नोंसिनि इदि हायो नङाला माथो। डेन्जार डेन्जार हेभि, नोगोद बोलो दं। सिगांनि साखाया जौखोलायनानैबाबो खारखायो आरोना। नायदो गाइसमोन। दस्रा जाम्बा बे गुबुन फिलफिलि हायो। हायो दा, हाजोआवलाबो मानखो जायो दा।